बे समाव आङो बिराद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला दिनै बनगाव ओनसोला गावसोरनो जोंखौ लिंहरनानै जोंखौ मान बावनानै दिनै जोंखौ बरायदों। दा बे बरायनायाव जोङो जोबोद गोसो खुसि जादों मानो होनब्ला दिनै अखा हादोंब्लाबो बिथांमोना मोसायै मोसायै जोंखौ नैबेसिम लाबोनानै बरायबोदों आरो बेबायदिनो मान बावदों आरो बेबायदिनो बे मान बावनायजों लोगोसे माखासे जयनिंबो हाबाफारि लादों। ओमफ्राय जों बेयाव फैगोन इलेक्सननि बिसायख'थिनि बिसयै जोङो मोजां गाज्रि सावरायदों। बेयाव रायजो राजाफ्रा बयबो मदद होदों आरो बेवनि रायजो राजाफ्रा बुंदों दानि फैगोन 22 तारिखनि इलेक्सनाव ट्रेक्टर सबियावनो बिथांमोना भट होजोबगोन होनना बुंदों। बेनिखायनो आङो दिनैनि नैबे मेलनि दुवारे आङो बयखौबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो दिनैनि जाय बिथांमोना जोंजों लोगोसे फैदों बिथांमोनखौ आङो आजावनानै लादों आरो बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। देरहाखानाय बेयाव जोंनि जमदुवार बियाबाव दा रायजो राजाफोरानो नुबाय नोङो अखायावनो बिसिबां रंजानाय मोसानाय दा बेनिफ्राय आरो मा देरसिन दंबावो। दा रायजो राजायानो प्रमान दा नोङो होनदों जोंनि बे माखासे गुबुन दलाव बिसिनाव मानसियानो गैया। दा मानसि गैयाब्ला माहाय सोर मोसानो सोर रंजानो। दा बेयाव जोंहा देरहाखानाय दङ। बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा अनसायनायखौ जों जेरैबायदि बिथांमोना अनसायदों थिग नोंमारगौ बाथ्राफोरा अनसायमारदों। दा नोंथांमोना नायदो दिनै नोंथांमोनानो नुदों बिथांमोनानो दा भट होनानै जोंखौ देरहागोन होननानै प्रतिश्रुति बिथांमोना होदों। बेनिखायनो आङो बे ओनसोलनि गासैखौबो जोबनो गैया हामबाय होननाय जासिबावबाय।